सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आङो गोबाव समनि उनाव। बे भिडिअआव आं आधार कार्ड आरो पेन कार्डजों माबोरै लिंक खालामो बेखौनो देखायगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोजाङै मिथिनो थाखाय। भिडिअखौ जागायजेनसै। सिगाङाव आं डाटा अन खालामना लागोन नेटखौ। बेनि उनाव क्रोम ब्राउजार नोंथांमोना जिखुनु जा मबाइलनि मोनसे ब्राउजारजों खालामनो हागोन। आं क्रोम ब्राउजारखौनो खुलिनानै लाबाय। ओमफ्राय बेयाव सार्च खालामगोन इनकाम टेक्स। इनकाम टेक्स ओंखारखाबाय नै इनकाम टेक्स gov.in बेयावनो बे गभर्नमेन्ट साइटखा इनकाम टेक्सआव होबाय आङो। ओमफ्राय बेयाव दङ नै लिंक खालामनांगौ नैबावनो लिंक आधाराव। आरो सोरनोबा जुदि लिंक खालामबाय खिन्थु जादोंना जायाखै मिन्थियाखैबा नैबाव नायनो हागोन लिंक आधार स्टेटासाव। आरो जायना खालामथाराखै बेखौथ' नैबाव लिंक आधाराव होबाय आङो। बेयाव नायनो हागोन खालामनो हागोन जायफोरना लिंक जायाखै। दसे लडिं जागोन बियो। ओमफ्राय नै जायफोरा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाया 31 मार्च 2020 बारदों बेना 500 थाखा जादोंमोन नै फाइना 31 मार्च 2020 सिम। बिनि उनाव जाय बानायदों बे 500 थाखामोन। आरो दाना बारायबावदों बियो माबानिफ्राय 30 जुन 2022 निफ्राय जायफोर बानायदों बेना दा 1000 थाखा फाइन नै 30 जुननि 2002 निफ्राय जायफोर बानायगोन दा 1000 थाखा लागोन। होमबा दा जाय बानायगोन बेनिखौबो 1000 थाखा फाइन लागोन। नाथाय नैबाव होदों नै बिसिना फाइन नाङा जाहैदों। NRIs नङाबा नट ए सिटिजेन अफ इन्डिया इन्डियानि सिटिजेन नङाबा 80 बोसोरनि बाराबा नङाबा नै स्टेट अफ रेसिडेन्ट इन बेफोर जायगानिबा नाङा होनदों नै आसाम मेघालया आरो जम्मु एन्ड काश्मीर बेफोर मोनथाम स्टेटनिबा नाङा होनना बुंदों। आसाम मेघालया जम्मु एन्ड काश्मीर नङाबा 80 बोसोरनि बाराबा नङाबा इन्डियानि सिटिजेन नङाबा नाङा। नङाबा नै फार्स्टआव NRIs। होमबा आं बेखौ पेन कार्डखौ फिलाप खालामनानै देखायनायसै। बावबो बिदियानो नै बेनो रिफान्ड खालामनांगौ नै पेमेन्ट 1000। जायफोरा दा खालामगोन बेफोरना 1000 फाइन लाखागोनानो। आरो जायना सिगां खालामखांबाय बिसोरनाथ' नांला। जायफोर खालामाखै खालामनो गोसोथाराव खालामनो हागोन। आरो जोंनि आसाम मेघालय जम्मु एन्ड काश्मीराथ' खालामाबाबो जागोन होननानै लेखादों नै। दा दिनैनि भिडिअआ बेनोसै। आसामनिबा खालामाबाबो जागोन होननानै लिरदों। आरो जायफोर खालामनो गोसो बिसोर खालामनो हागोन 1000 फाइन होनानै। नाथाय खालामाबाबो जागोन होनदों। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।